guys, welcome back to my channel and my new video. So guys, nih dayo mana jangan जोङो दुब्लिबारि बेरायनो फैदों आरो माने सैमा हासुना होबायलै guys जोंना guys माने जों बेरायनो फैयाखै आरोखि ना मा होनोमोनलाय दे मा जोङो एरसेनि माइबारि नुदोंना एकदम बयबो ट्रेन जाथारदों नालाय दा माइबारियाव फट' लानाय माइबारियाव एकदम रिल बानायनायथ' जोंबो खालामनो फैबाय आरो ना मोना ओमफ्राय दिनैहाय कालि फुजाबोखा गाइस आयौ लिमोनला जोबबायसै ओमफ्राय दाहाय होगोन आरोखि स' गाइस दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो आरोखि नै मोसौसो जालाजोबनाय माबा स' गाइस सेन्देलबो दोनना मोनया एसे हाब्रुसो बिगुमायाल' नुनानै रायहरदों खिन्थु जोंनि खासि आरोखि ना गाइस ओमफ्राय जोंहा गायाखै मोनहांबायबो फै सैमाया हनै नोंसोर मानि नायसै सैमाया बैयाव फैसानो न'आव guys एकदम फट' भिडिअ लाखांबाय जोङो उरी बहुत मनुष्य लग रहा हो मत करो रहने दो बहुत बुरे लग रहे हो आयु गाइस आलिया एकदम आरे एकदम फिसासो मिथिबायना जों ओमफ्राय एकदम खस्थ' थाबायबाय गालिला जोब्बाय मबाइलाव नायनो जि हयलै गाइस नै मिनिनानैसो थैगोनलै गाइस मा दायो नैबेयाव बिफाङाव फट' खेबजानो नागिरदों आरोखि ना जों गैलालै गाइस आंनि दख'नाया तो गाइस दुब्लियावहाय सिदा थाबायनो होनबाबो जाया आरोखि ना जोंसै ओमफ्राय दायो थांसै गाइस जोङो खामखांबाय माने लाखांबाय बे आंनि बे रिलखौहाय नुगोन इउटुब शर्टआवबो नुगोन आरोखि स' थांसै दायो कालि फुजानि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय एथम गावनायनि मा ओमफ्राय बेरनायखौ बयनोबो जासिहरनाय थाबाय एकदम बे दालाय अटम इथम बेरा होमबा बे बेरनाय आरोखि गैला आया सेन्देला बावबाय नामा थांगोरसै गाइस दायो जोङो दासो नै गाइस थालिराबो दंजोल' गाइस जोंना माने एसे माबा गैया नालाय ओमफ्राय नो बिदि बुंनो मेथाइ लागासिनो आं बर' माबा नांबाय नै थ' लायखिसै आबै इथम लायदो रैसुमै मोनना फांनै रैसुमै मोनना फांसेल' थालिरा फांसेल' आबै मोनना दाबो गायाखै नै नोंसिनाबो गायखांबाय नोंसिनाथ' सानाव गायखादों बिफाया गायलां गालांखादों मालाय बिसिना नै बियो माबा गाइस बियो माबा आरोखि ना बियो नर्मेल जोबोर ओमफ्राय नैबे माबा आयौ दैजोंसो जोङो गाइस बियो दै होबानो जोङो गाइस इलाय जोंबाय गाइस आरो जोंबाय आरो गोजौआवबो दंबावो नै गाइस मोन आयौ नै मादैया जाबाय हा औ नै ओरैजायबो दंबावो बुरजा बिदिखौ गाव बमा गिदिरखौ गाव जाबाय गाइस दायो जोङो माबानोसै आरोखि ना एसे माबा दं नैबेना लायदा नायलाय अबा आइया जालालै गाइस बियो चार्जजोंसो जोङो आरोखि ना खिन्थु चार्ज खतम जाबायना बेना नैबेनाबो एसे मोब्लिब अबा नै मादैया थाराबाथि थाराबाथिखौ र' थालिर माबा आइ बे मोनबेसे थायो ओमफ्राय बेहालाय दे सावदो ओइ आखायाव जा ओइ जाला बियो जालादां ओइ जासिगोन र' दानाखा जोंगासिनो दाबो जोंगासिनो
अन्थाइ खुबैनो खिथाराहाय बिसोर उन्दैफ्रा मा सावनिखौ जाला बियो मा सावजाया लाइटारसो दंखालायबावो मालाय लाइटारबो आयौ फैबाय माखा जाला बियो नायलाय खामानि गैया जाला बियो जाला फिसासा बुस्थुआनो आंनिया दासो लाबोदों नै आं बर'आलासो लाबोदों मोसागोन अरजाया गाइस दायो मा होनोमोनलाय एथम गावसै आरोखि ना साला एथम गावसै एकदम लायदां गुर गाज्रि नुबायलै ओमफ्राय दाना माबा मोनसै जोंनिया फांसेल' सावदों आरोखि बिदि ओमफ्राय दायो माबा मोनसे गाइस सावजेन होलांबाय दाना जोंना गियो नालायथ' जेबो एथमबो गैया आरोखि ना खालि थारा बाथिल' दङ ना जोंना नोंसि खिथा बेल'सो दङ माने खेरेन्दाय थालाय बुङा बिहरदोंमोन आरोखि ना ओमफ्राय गैया ना बेला जेबो गैया नालाय गाइस उन्दैया एकदम माबा थारा बाथि सावनो डिस्टार्ब गाबथारो आरोखि ना सिरि मिलायसिगोन बे पिंकि नालाय गावसो हमदों दे दे आयौ खिसावलायो नों मानो हमथाबाय थादों मालाय हारसिं माबागोन मावनायानो मा जोंगा थांगौना पिंकि गैला मानो ससेल जोङो ओमफ्राय जाला बियो आखाइयाव बेदेरगोन जाला गाइस नै दे थांसै दे जोंहा ना दे बेयाव हरदो अराव सनाय इसे लाखि आंनासो जागोरबावसिगोन गाइस आखाइ मावयो सार ये आयौ हरां मोनलांबाय सनाया गिला ना सनाया मा होनोमोनलाय थारा बाथिखौ बिदि सिथुमनानै दोनगौलायो बे सावबावदो सना सावबावदो र' बांद्राय खाथियाव दे फिथिं ये गिदोंमोन दहाय सोनसे जाबायना बेबायदिनो खालामना दोननांगौ एसे नङाबा माब्लाबायनो